कुमार जमातिया महोदय हमारे हासपाताले उपस्थित হয়েছেন। উনি 0 থেকে 5 বছরের শিশুদের মুখে 2 ফোঁটা পোলিও ড্রপ খাওয়ানোর মাধ্যমে আমাদের কর্মসূচিকে সার্থক করে তুলছেন। सारा इंडिया को पल्स पोलियो जों चाराय दंगो अबनो रगैनो तिनि तिप्राव हायनो जों जागा जागा माहाय ख्लाय दंगो तिनि अर जों बेहलाबारि पीएचसी को हेल्थ सेंटर जों तिनि अर बहायनो जों पल्स पोलियो चारावखा अबनो नियम मुखे 0 हयते 5 इयर जरा जत्तो चारायनो जों चाराय दंगो बनि मागे जों कयनाय जत्तो तिनि तिप्रा बराव रक अब जों फ्री चाराय दंगो जाते पल्स पोलियो अब चाखाय बेलाय हामनाय तिनि थिनांनि बागै अब बेलाय गाहाम अब आं कयनाय जत्तो तिनि बराव रकनो जाते मिस थांथुं तिनि 10 तारिख मार्च जों अमन कैम्पेन खाय दंगो सारा त्रिपुरा राज्यगो जे जाते तिनि रायरक बिसोरबो तिनि पारानि बराव रक तिनि कंथाय बारा रक तिनि त्रिपुरा साराव अबनो जाते मानानै उंथुं जत्तो तिनि गार्जेन रक तिनि पारानि बराव रकनो जों कयो तिनि जत्तोनो पल्स पोलियो चारानि खायथुं जों बर' हंख्लाय पारारावा बेसि बिथिराव जाया आबां जों बेलायखिनो जों बर' रोग रग मा जाथंगो बनि बागै आं कयनाय जत्तो तिनि पारानि बर' रकनो जाते तिनि अमाय सुबिदा नानांथुं अर बासायबारि बेलाबारि भायनो जों चाराय दंगो तिनि 0 नि हयते 5 इयार्स ओल्ड बोरै चलानो जों पल्स पोलियो चलाई दं बनिबा आं सानाय जत्तोनो कयनाय अर एरियानि बर'नो नरक भायनो बनि सुबिदा नाथुं सुजुग नाथुं बनिबा आं जत्तोनो तिनि बर'नो कयनाय जाते अबनि सुबिदा जों सारै 5टा जरा चारनाय अब जे चारै आरो ताखुनो जरा तंख दिनै 10टा हयते 5टा जरा जों पल्स पोलियो जों चाराय दं अब सुदु त्रिपुरा सारा त्रिपुरा राज्यगो अमाय जों तिनि कैम्पेन खाय